दिनै आंनि एक्सआ फन खालामदोंमोन। गावनि हौवाखौ प्रेंक कल एक्सआ फन खालामनाय गावनि एक्सआ भाई आङो गेमनि एक्सबो नङा आं बेनि बयफ्रेन्डबो नङा। नै आं दायो दुर्गा फुजा होनो फैदों आरोना क'क्राझारावहाय दुर्गा फुजा जागासिनो दङ नै नायनोबा नैबे भुमिखा मुसाहारि ना माया मा फाग्लि ना मा बेलाय ना मा माने जानला मोनला बखिबाय थायोना फाग्ला थांदां ना कलेजाव थांनायाव ना बहायबा बेरायनायाव सैमा फाग्लाफोर अरजानासो फाग्लि जानाय लाइनाव थांखामाखै बेलाय सैमा फाग्ला अरजादोंमोन नामा बेलाय बेखायनोसो बिदि बखिलाबायो ना तेजपुर मेन्टेल हस्पिटालनिफ्राय खारखुमाबोनायसो नामा बे मानसियालाय। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारि ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो जोंनि बर' हारिनि मुंदांखा इउटुबारफोर गेमस्रि दैमारि, जेम्स बड' ब्लग, मिथिसार बसुमतारी आरो भुमिका मुसाहारि बिथांमोननि सायाव माखासे खोथा सावरायगोन। बिथांमोननि सायाव दासान्दि भिडिअ बानायनो सोलिगासिनो दङ। जायबा भुमिका मुसाहारि बे जाहैबाय गणेश फुजाखौनो बियो दुर्गा फुजा होनदोंमोन जाहैबाय। ओमफ्राय आरो माबाखौ इन्डिपेन्डेन्स डेखौ रिपाब्लिक डे होनना बुंदोंमोन जाहैबाय। बिनि सायावनो मिथिसार बसुमतारीया मा बुंखो बेखौ ससे खोनासंबानो जाबाय। बिथाङा मा बुंदों बेखौ आं ससे देखायनानै आंबो बेहाय नायगोन। रायजोफोर मोनसे कुइसनसो सोंनो नागिरदों नैबे भुमिखा मुसाहारि ना माया मा फाग्लि ना मा बेलाय ना मा माने जानला मोनला बखिबाय थायोना फाग्ला थांदां ना कलेजाव थांनायाव ना बहायबा बेरायनायाव सैमा फाग्लाफोर अरजानासो फाग्लि जानाय लाइनाव थांखामाखै बेलाय सैमा फाग्ला अरजादोंमोन नामा बेलाय बेखायनोसो बिदि बखिलाबायो ना तेजपुर मेन्टेल हस्पिटालनिफ्राय खारखुमाबोनायसो नामा बे मानसियालाय गोदाव सोराव बखिलाबायो। बेखौथ' मानसिखौ जि नुबाय आङो दा बिनि रायज्लायनाय मानाय जि माखासे भिडिअ' आइ थिंक बियो फाग्ला जानायनि बा फाग्लि जानायनि लामायावसो थांगासिनो खोमा आंथ' सिरियाससो मोनबाय एसे दा एसे फाग्लि जाहांनाय टाइमाव बेखौ फुल ट्रिटमेन्ट होआबा न'खरनि मानसिया उनावथ' फुल फाग्लि जाबा फाहामनो हानाय नङालै नोङा रायजोफोर थ' जिखुनु हक भुमिखा मुसाहारिनो आंनि बे भिडिअ'खौ नुबाय बायदोंबा मोनसे खोथा बुंनो आं सानो फेमास जानो गोसोब्ला बे बयफ्रेन्ड थाखाना बयफ्रेन्डजों गारजाबाय होनस्लायस्लाय गणेश फुजाखौनो दुर्गा फुजा होनस्लायस्लाय बिदि होनस्लायस्लाय नों भाइरेल जा। लोगोफोर बिथाङा बुंबाय मा बुंखो खोनाबाय जानांगौ। दा जों नायगोन दा जों सावरायगोन गेमस्रि दैमारि आरो जेम्स मुसाहारि बा जेम्स बड' ब्लग बिथांमोननि सायाव माखासे दान्थे बिदान्थे सोलिगासिनो दङ। मानोना दाख्लै गेमस्रि दैमारिया भिडिअ बानायदोंमोन जाहैबाय प्रेंक कल बानायदोंमोन जाहैबाय गावनि जायबा बयफ्रेन्ड लावदुम बिथांजों मा प्रेंक कल खालामदोंमोन आंनि गार्लफ्रेन्ड आंनि एक्स गार्लफ्रेन्डजों रायज्लायदों होननानै माने फन हरदों होनना बुंदोंमोन आरो रायज्लायफिनदों होनना बुंदोंमोन। दा बेनि सायावनो जेम्स मुसाहारिया मा बुंखो बेखौ नायबानो जाबाय आरो लोगोसे गेमस्रि दैमारिया मा बुंखो बेखौ नायबानो जाबाय आंबो नायनि। दिनै आंनि एक्सआ फन खालामदोंमोन। ओमफ्राय आंखौ उन्दैखि नों आंनो हाबा जानो ना होनना बुंदो आलाब्रुखौ लानाङा गारदो होनना बुंदो। बांद्राय गोलाव नाया जोङो ससे नायगोन मानोना बांद्राय गोलाव नायबाथाय भिडिअआ बरिं जागोन नङा होमबा लोगोफोर आरो माखासेफोरा कपिराइट स्ट्राइकबो हरनो हागौ रागा जोंनानै दा बेनिखायनो आं बांद्राय गोलाव नायनो हानाय नङा मानोना गोबां कपिराइट स्ट्राइक हरलायलायनाय जागासिनो दङ। नाथाय जों दासिमबो सासे मानसिनो हरफेराखै आंनि बे मेन चेनेलाव खैजोन मानसिफोरा आपल'ड खालामदोंमोन सिगां बरबारियाव न' थांजानायखौ आं बेनिखौ सासेनोबो कपिराइट हराखै। दुनिया मा सानदों एक्स होननाय लोगो लोगो सोरो नै बिथांखौ उमुक आंनि वाट्सएपआ बुंफैजोबदों आदा नोंखौ ओरैबायदि बेफोरबायदि खालामदो भिडिअ बानायदो नोंनि सायाव नोंखौ ओरैबायदि जावदो बेनिफ्राय दाख्लै लाइफआव फैनायावबो कमेन्ट फैदो आंथ' नायामोनानो नायनो गोनां जादों नोंथाङा ससे नायदो बेनिफ्राय आं 15 मिनिट सोरनिबा भिडिअ आंहा 15 मिनिट नायनो सम गैया जायफोरा 15 मिनिट भिडिअ नायनो दोङो सोरनिबा जानला मानलाखौनो बेखौ आं बिग सोलिदो आङो इण्डियान हेकारनि दिलराजनि भिडिअ नायो आङो दिलराजनि भिडिअखौबो आङो 15 मिनिट नायजोबनो हाया बेबो 15 मिनिट होआ 12 मिनिट होयो खिन्थु मोनसे भिडिअ बिसोरनिया 10 लाख 20 लाख पार मान्थ 50 लाख खरस खालामो दिलराज मोना 50 लाखनि खरस खालामनानै भिडिअ बानाय बेखौबो जोङो 15 मिनिट नायजोबनाया आंनो सम गैया। बेनिफ्राय गोबां मानसियानो सानदों एक्स होननाय लोगो लोगो सोरो नै बिथाङा मानो होनब्ला मोनसे समाव गोबां दावराव जानानै थांबाय आरो जाय भिडिअ बानायग्रा बेबो गावबो बुजि मोनखानांगौमोन एक्स होनना बुंनाय लोगो लोगो मा जागोन पाब्लिकआ मा सानगोन गावगायो गावा साबेसे एक्स दङमोन साबेसे दङमोन
बैसोरनि एक्सखौ नाम लानानै भिडिअ बानायना हो नोंगो आं नोंनि इन्टारटेनमेन्ट नोंनि कमेडि खालामनाय नों कमेडिसो खालामदो भिडिअ आं बुजि मोनदों नाथाय पाब्लिकआ नोंनि कमेडिखौ गासैबो बुजिया आंनि लाइफआव आंसो मिथिगौ नोंहाथ' मा हौवा दोङो थाखा फैसा दोङो मा सिन्था नाथाय आंहा बेफोरबायदि सिटुएसनाव आं गोदोबो बुजायखादोंमोन आंनो जिन्दगि रावबो हिनजाव हरनाय नङालै रावबो बिमा बिफाया फिसाजो हरनाय नङा आंनि लाइफआव सोरबा फिसाजोआ आंखौ मोजां मोनोब्लाबो बिनि बिमा बिफाया आंनो मालाबा हरनाय नङा मानो होनबा जाबायदि बाथ्रा बुंदो गोदो जाबायदि बाथ्रा बुंदों आंखौ आं दिनैबो चेलेन्ज खालामगोन रायजोफोरदो आङो सोरखौबा हाजार हाजार बर' सिख्लाफोरखौ गोसो थोनानै जोंनि बाक्सानिफ्राय लाना सानजा आरो सोनाबसिम सोरबा सिख्लाफोरदो आङो उन्दुनाय रेकर्ड दोङोबा भाइ फै सिख्लाफोर एबसुनि मानसिफोरखौ लाना फै पार्टिनि मानसिफोरखौ लाना फैनानै आंनिफ्राय फैसा दाबिनानै लांफै अब्ला लोगोफोर बेखिनियानोमोन आं दानि बावैसो मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जाय बाथ्रायानो जाहैबाय कपिराइट स्ट्राइकनि कपिराइट स्ट्राइक हरनोबो हागौ आं बेखौ मिथिया सोरबा सोरबा हरो सोरबा सोरबा हरा नाथाय जायफोरा फिल्म बानायो बा फैसा गारनानै भिडिअ बानायो बिथांमोना हरजायो जों दा फैसा गारनानै भिडिअ बानाया अबेबा थांबाल'सो जों फैसा गारो दा जों रुम सिङाव थाबाथाय जों फैसा गारना भिडिअ बानाया फैसा गारो माबोरै नेटपेक थाङो ओमफ्राय आरो लाइटनि फैसा थाङो ओमफ्राय आरो माखासे बिदिनो खस्थ' खालामनाय बिदिनो हांफोरा थाङो बेनो आरोना ओमफ्राय बेलेग फैसा खरसा थाङा जेबो ओमफ्राय जेनेबा जों बाहेरायाव थांबाथाय रिपर्ट लायोबाथाय थाङो जोंना फैसा थाव सोनाय मानाय अबेबा ओंखाम जाना फैनाय मानाय जेनेबा हमना ला नोंथांमोना आंखौ लेंहरदों क'क्राझाराव ओमफ्राय जोंखौथ' बांसिनानो लेंहरबा फैसा हरखाया बांसिन मानसियानो जोंखौ लेंहरो सोरबा हिन्जाव गोमाजानायफोरा जोंखौ गुवाहाटियाव लेंहरो गुवाहाटि मेडिकेल कलेजाव सोरबा जोंखौ लेंहरो बेमारनि थाखाय नाथाय जोंनो रावबो फैसा हरखाया जों आरो फैसा लाखायाबो आरो ओमफ्राय बिदिनो बेबायदि फैसा गारनानै भिडिअ खालामबाथाय जोंबो कपिराइट स्ट्राइक हरनो हागौ नाथाय जों दासान्दि फैसा गारनानै भिडिअ बानायथ'वाखै फैसा गारदोंब्लाबो जों बेखौ माने एफाग्राब बिदि गाराखै आरोना दा जों गुवाहाटिसिम थांनो बेसे खरसा थांनो बाइकनि थाव थांबाय 100 थाखा जानायाव थांबाय 100 थाखा बेखौ हमना लादो बेथ' जेबो खरसा जाला जोंनि थाखाय खरसा नङा आरोना बेफोरो ओमफ्राय गुबुननि थाखायबो गेदेर जानो हागौ अब्ला दा जोंनि गुबै खोथाया बे नङा जोंनि गुबै खोथायानो जाहैबाय बे साननैसोआव जोंनि इउटुबारफोरनि गेजेराव एकदमबारे दाङाबाजि जाफिनलायगासिनो दङ गावजों गावनो नैबे भुमिका मुसाहारि जायबा गोदान इउटुबार खोमा आं मोजाङै मिथिया आं बेनि भिडिअखौ दानि बावैसो नुदों आङो माबा मिथिसार बसुमतारी जायबा बिथाङा भिडिअ बानायदोंमोन बिनि उनावसो आं बेखौ नुदों बे भुमिका मुसाहारिया बुंदोंमोन जाहैबाय गणेश फुजाखौ दुर्गा फुजा होननानै बुंदों बेयो बे सासे भगबानखौ बिदि होननानै बुंनाया मोजां जायाखै आरो लोगोसे बे जायबा मा होनो इन्डिपेन्डेन्स डे 15 आगस्ट खालि इन्डिपेन्डेन्स डे नङा होमबा बेखौ रिपाब्लिक डे होननानै बुंदोंमोन जाहैबाय दा बेखौ मिथिखानानै बिदि बुंनाया मोजां जायाखै एसे सानै हयै बुंनांगौ भिडिअ बानायनायाव नङा होमबा लोगोफोर बाब नों भिडिअ बानायदों भिडिअ मोनसे बानायनायावथ' नों टाइम होनासो बानायखागोन ना बे माबा मोनसे बुंफ्लांनांगौबा मा जानांगौ जाखो दा बेनिखायनो भिडिअफोरा जायफोरा बानायो बिथांमोना सानै हयै बुंबानो जाबाय बेबायदि जानला मेनला बुंलाबायनाङा भिडिअ बानायनाय एफा आथुर नङा एफाग्राब आथुर बानायबाथाय सानसे समाव नोंथांमोना जेलबो जानांगौ दा बेनिखायनो सानै हयै बानायनांगौ भिडिअफोरखौ दे आं बिदि बुंगोन बेखौ आं सानना लाखानांगोन दा आं बुंलाबायबा जानला बुंलाबायबा सोरखौबा आं सोंखारलाबायबा मा जानांगौ जाखो दा बेनिखायनो एसे सानै हयै आरो अब्ला लोगोफोर नोंथाङा मिथिबाय जानांगौ आरो बे जाहैबाय जेम्स एक्टर आरो गेमस्रि दैमारि एक्ट्रिस बिथांमोननि सायाव गोदोहाय गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डमोन जाहैबाय बिथांमोनहा ओमफ्राय बिथांमोना ब्रेकआप जाबाय ब्रेकआपनि उनाव दा आरो बे गेमस्रि दैमारिया बेनि सायाव भिडिअ बानायदोंमोन प्रेंक कल लावदुम मिनि बाय सेस बिदि आरोना मिनिना सेस बिदि भिडिअ बानायदोंमोन दा बेहाय जेम्स मुसाहारि बिथाङा दुखु मोनदों एसे गावखौ रायखांबाय थानायनि थाखाय एक्सआथ' जेम्सल' नङा जानो हागौ बेलेगबो जानो हागौ नाथाय बेखौ आं मोजाङै बुंनो हाला दा बेनि सायावनो बिथांमोननि गेजेराव एसे दान्थे बिदान्थे जादों ससियेल मिडियानि गेजेराव बे मोगथाङाव जादों जायाखै बेखौ मिथिया जायखिजाया बे ससियेल मिडियानि गेजेराव जादों अब्ला लोगोफोर नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो गावसि हरदो कमेन्टखौ आरो गोबां सुबुंफोरानो आंनि बे चेनेलाव फैयो नाथाय रावबो साबस्क्राइब खालामनो नागिरा मैयाबो 45,000 मानसिफोरा नायदों नाथाय साबस्क्राइबारा 300 जनल' बारायदों बा 300ल' बारायदों बे मोनसे दुखुनांथाव दा बेनिखायनो गावजों सापर्ट खालामाबा जोंखौ सोरथो सापर्ट खालामनो जों एफाग्राब गोबाव 5 बोसोरनिफ्राय जों बर' रावजों भिडिअ बानायबोगासिनो दङ नाथाय जों बायदि सिरियास टपिकआव भिडिअ बानायग्राफोरखौ बांसिनानो नायनो नागिरा मानोना जों मा मिथिया आरोना गसाया जोंजों गैया ना भगबाना जोंजों गैया बेखौ जों मिथिला अब्ला लोगोफोर हायोबा खालामबानो जाबाय आं रावखौबो जोर जुलुम खालामाखै लाइक खालामनो गोसोबा खालाम लाइक खालामनो गोसो गैयाबा दा खालाम साबस्क्राइब खालामनो गोसोबा खालाम साबस्क्राइब खालामनो गोसो गैयाबा दा खालाम गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि अरायबो बर' रावा गेवलांथों गोजोन्थों।